दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्मनि बान्द्रा आसारखौ दिनै खुंफुंबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि समाज सिबियारि गागि लिरगिरि हारिमु सिबियारि डक्टर लीलाधर ब्रह्मनि बान्द्रा आसारखौ दिनै तामुलपुर जिल्लानि मथंगाफुरियाव खुंफुंनाय जायो। फुंनि समावनो डक्टर लीलाधर ब्रह्मनि मुसुखाखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होयो। दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव डक्टर लीलाधर ब्रह्मनि मुङाव सेबखांनाय संदानगिरि मुंनि बिजाबखौ बेखेवनानै होयो पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारि बिथाङा। डक्टर लीलाधर ब्रह्मनि आबुं जिउखारि मुंनि सेबखांनाय बिजाबखौ बेखेवनानै होयो दुलाराय बाथौ गौथुमनि आथिखालनि मावफुं सोद्रोमा खगेन रामसियारि बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारि, बिटिसिनि सोद्रोमा हेमन्त कुमार राभा, दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि आरो गोबां बाथौ आफादनि दैदेनगिरि आरो सिबियारिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्मआ गोबाव सम बेरामाव गोग्लैना थानायनि उनाव थांनाय 21 आगस्टआव रुंसारि जादोंमोन। थुनलाइ हारिमुखौ लाफाना बायदि बायदि बिथिङाव खामानि मावलांनायनि उनावबो डक्टर लीलाधर ब्रह्म बिथाङा बाथौ संदानगिरि महरै गोलाव सम खामानि मावबोदोंमोन। बिथांनि रुंसारि जानायखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा बर' समाजनि सुखुहायै खहा जाबाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बिथिङाव बाथौ आफादा जिफोर रल लानो हायो बे खोथाफोरखौ बिथाङा आफादगिरि बिबान मोननायनि सिगाङावबो जेला गुबुन गुबुन जायगायाव डिमापुर, आपार आसाम गुबुन गुबुन जायगाफ्राव बिथाङा बेरायना फैयोमोन अब्ला आंनो फनाव खोन्थाहरोमोन जे ओरै ओरै जाबाय। जुदिअबा आङो बाथौ आफादजों लोब्बा गैयाब्लाबो सासे बिथांनि खाथि सोमोन्दो थानाय एबा जायगानिनो एबा जाखांफुनाय बैसोनि सेंग्रा हिसाबै साननानै हारिनि खामानि मावग्रा हिसाबै साननानै गोबां खोथाखौ बिथाङा शेयार खालामोमोन। दा बिथांखौ दिनै बिबार बावनो मोननानै आङो गोसोआव जोबोद मोनसे दुगाखांनाय मोनदों। दिनै बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आङो खुलुमनाय बावहरो आरो लोगोसे अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो बिथांनि सोरगोआरि जिउआ अरायसम सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा मोनो। लोगोसे बिथाङा जों थांनानै थानाय गासैबो बर' फिसाफोरखौ अरायसम बोर सारस्रि हरो। बेनि थाखाय आं बिथांनिसिम आर'ज गाबो। बिथांनि सायाव बाथौ गौथुम हिसाबै गोबां बिबान दङ आरो जोंहाबो बिबान दङ। दा बे हिसाबै फैबाय थानाय समाव जोङो बिथांनि माखासे मेम'रियेल एक्टिभिटिफोरखौ खालामनांगोन, जेराव नैबे जायगायाव जोंहा न'खरनिफ्राय हाखौ हगारना होनायनि थाखाय आं न'खरनि बिदा फंबाय गासैखौबो साबायखर बावदों। दा बेवहाय जोङो माखासे मिरु आफादजों रायज्लायनानै माखासे एक्टिभिटिफोरखौ जों खालामनो हागोन। बिथांनि मुङाव लाइब्रेरि गायसननाय बायदिसिना हाबाफारिफोरखौ जोङो बेवहाय लानो हागोन। आरो बिनि अनगायैबो बाथौपुरि आरो गरेस्वराव जि गोदानै गरेस्वरावबो हा मोनदों। दा बेवहायबो बिथांनि मुङाव मोनसे रिसार्च सेन्टार गायसनबा मोजां जागोन होननानै आं सानदों आरो बेखौ जोङो सरकारनिफ्राय सम्पुर्ण हेल्प खालामगोन। बे खामानिखौ जों मावफुंगोन। आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै। दिनैनि बे समाव बयबो बाहागो लाफैनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावदों। खुलुमबाय आर'नाइ रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम। दा दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि रुंसारि मानाव गेदेर डक्टर लीलाधर ब्रह्म बिथांनि बान्द्रा आसार खुंनाय, रायजो नाङैनो बे बान्द्रा आसारखौ खुंनाय जादों। दा बे बान्द्रा आसाराव दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जादों। बेवहाय जोङो मोनसे स्टेचु बानायनाय जादों आरो बेजोंनो बे स्टेचुखौ जे बिटिसिनि मानाव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि आखाइजों दिनै बेखेवनाय जादों। आरो बेजोंनो लोगोसे दिनै फुंनि हाबाफारि बायदियै दिनैनि बाथौ धोरोमनि आसारखान्थि बायदियै जोङो फुंबिलि आर'जजों लोगोसे जिखिनि बर'नि आसारखान्थि दङ बावनाय थेनाय बेखौ जोङो बे आर'जनि गेजेरजों खालामनाय जादों आरो बे जोबनानै थांबाय। आरो जे दिनै सोलिबाय थादों जे बिथांनि मुङाव संदानगिरि मुंनि बिजाब गांसे सेबखांनाय जादों आरो बे बिजाबखौ दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारिनि आखाइजों बेखेवनाय जादों। जा दिनै बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिना सिङाव दङ जिल्ला आफादनिफ्राय बिबानगिरिजों लोगोसे रायजो राजा
बियाबनिफ्राय ओनसोलनि तामुलपुर जिल्लानिफ्राय रायजो राजाफ्रा फैनानै बै बाहागो लाफैदों आरो लोगोसे दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जेरैबायदिहाय बेवहाय दौरि आसारि बिबानगिरि लाइमोन माइनाव फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि रुंसारि मानाव गेदेर डक्टर लीलाधर ब्रह्मनि जि बान्द्रा आसार खुंनायाव जाबायदि हेफाजाब होनानै लैहोर लैहोर दिनै गाव गावनो खामानि मावफैदों आरो बेखौ दिनै सानसेनि हाबाफारियाव बेबायदि बाहागो लाफैनाय मोननानै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रायजो राजा गासैनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरदों। मानो होनब्ला बेवहाय खुनु धोरोम बासियालासे गुबुन धोरोमनिबो बेवहाय दिनै हारि बासियालासेनो गासैबो बेवहाय बाहागो लाफैदों। बे जोंनि थाखाय बर' समाजनि थाखाय आरो बिथाङा बर' समाजनि थाखायल' खामानि मावाखै, जारा आसामाव थानाय एसामिस रावारिनिबो खामानि मावदों आरो जोंनि बे खेराइखौ बिथाङा संदानै मोनसे मोजां लामायाव बा मोनसे खौसेथि लाबोनो नाजादों। आरो दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिनि बाथौ सिबियारिफोर दङ, आसामनि गेजेराव खना खनला थानाय बर' मानसिफोरखौ गामि गामि थाङै मोनसे गामि थानाय जेरैबायदि तिनिसुकिया, जागन, शिबसागर, नागालेण्डफोराव थानाय बर' मानसिफोरखौ हाबसननानै बिथाङा खामानि मावनानै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव मोनसे खौसेथि नोजोरजों दिनैनि नैबे लेभेलाव खम समनि गेजेरावबो बिथाङा 2 बोसोर कार्बि आंलंआव दाजानायनिफ्राय दा बिथाङा आफादगिरि जादोंमोन। बिथाङा फ्राय 1.5 बोसोर बिथाङा खामानि मावनो हादों आरो माखासेया बियो लोमजानानै 6 मासा बे बिसनायावनो थानो गोनां जादों आरो बेबायदिनो गोबां खामानि मावनो बिथांनि आसा दंमोन। बर' समाजाव माखासे मावनांगौ खामानि दं होननानै बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमाव खामानि मावफैदोंमोन आरो बिबान लानानै जेरैबायदि खामानि मावो बिथाङा दायित्व पालन खालामनो खामानि मावदों आरो बेनिखायनो बिथांनि जिखिनि आदुरा थानाय खामानिफोरखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बिजाब महराव सेबखांनानै रायजोनि गेजेराव जों फोसावलांगोन आरो बिथांनि जिखिनि आद्रा थानाय खामानिफोरखौ दुलाराय बाथौ गौथुमा मावलांनो थाखाय आखायाव लादों आरो बिथांनि नैबे जा जोंनि स्टेज श' जादों बेवहाय बिगोमाया बा न'खरा रायज्लायनानै फ्राय 1.5 बिगानि बांसिन हा एगारनानै होदों। बेवहाय जोङो मिउजियाम जों लोगोसे बिथांनि मुङाव जों लाइब्रेरि जोङो BTC गभर्नमेन्टखौबो खावलायदों। जा बिथांनि लिरनाय बिजाबा डिग्रि लेभेलावबो दङ। दा क्लास 9, 10आव जिथु सिलेबास गोदानै बर' बिजोङाव ओंखारगोन बेवहाय जे सिलेबासाव फ्राय फाइनाल जाबाय, बे फाइनाला नैबे गोदान सिलेबास गभर्नमेन्टआ फोसावनाय लोगो लोगोनो बे सिलेबासखौ जों मोननो हागोन जे बिथांनि लिरनाय माखासे बिजाबा ओंखारगोन आरो बे सिलेबासनि गेजेरजों आरो डिग्रि लेभेलाव रेफारेन्स बुक हिसाबै बिथांनि लिरनायफोरा दङ आरो दा बेफोर बिजाबफोरखौनो बे लाइब्रेरियाव दोनथुमनानै सोरबाफोर रिसार्च पार्सनफोर फैयोबा बेवहाय हर थानो हानाय, बेवहाय रिसार्च खालामनो हानाय बेबायदि जोङो दुलाराय बाथौ गौथुमा BTC गभर्नमेन्टखौ खावलायनानै बेबायदि लाइब्रेरिखौ लुफुंनो थाखाय खावलायदों आरो बिथिंनि बेयावल' नङा, स्टेजखौ जोङो गरायसरावबो गोदानै दुलाराय बाथौ गौथुमा फ्राय 22 बिगानि सायाव हा गोदानै एलटमेन्ट मोनदों। बे एलटमेन्ट मोननायाव बिथांनि जोङो मुसुखाखौ जों लाखिनो थाखाय नाजागोन। दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ हारसिङै बिमुंखौ दोननाय नङा। मानो होनब्ला मोनसे बिमुं दोननाय लोगो लोगोनो बर' समाजनि गासै माहारियारि आफादफोरखौ लानानै सावरायनो गोनां दंखायो। जेरै दुलाराय बाथौ गौथुमनि बानेस्वर बसुमतारी मुगानि आगदारि जेरैबायदि दोनदों, दा बिथांखौबो जोङो बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, दुलाराय बाथौ गौथुम आरो बे हारिमु आफादफोरखौ लाफानानै जों जथाय मोनसे बेनि कमिटि दानानै बिथांनि मुङाव जों माबा मोनसे बिमुं दोननो हायो नामा जों बेखौ साननाय जादों। थेवब्लाबो दिनै बिजाबखौ बिथांनि मुङावनो संदानगिरि होननानै बिजाबनि मुंखौ होनाय जादों। नाथाय बियो दिनै बिमुङा फाइनाल जायाखै आरो बेखौ जानांगौबा जों गासै बर'नि माहारियारि आफादफोरखौ ज' खालामनानै जोङो सावरायनायनि गेजेरजों बे बिमुंखौ होनो थाखाय जोंनि गेजेराव सावरायनाय जागोन आरो बेखौ जोंनि केबिनेट पर्यायाव सावरायनानै बिनि गोजौ लेभेलाव जोङो मोनसे फिसा कमिटि दानानै बेखौ सावरायनाय जाथों होननानै सावरायनाय जादों।